आसामनि 3थि आरो 4थि थाखोनि सरकारि साख्रिनि लिरनाय आनजादा फैगौ 21 आरो 28 आगस्ट खालारखालि खुंफुंजागोन। 3थि आरो 4थि थाखोनि सरकारि साख्रिनि आनजाद खुंफुंनो थाखाय मोनफ्रोमबो जिल्लानि आनजाद मिरुफोराव लाहार-फाहार खालामनाया सोलिगासिनो। बेबादिनो कक्राझार जिल्लायावबो लाहार-फाहार खालामनाया गोख्रैनो सोलिगासिनो दङ। खुंफुंजागोन आनजादाव बिजाथिया मा मुवा बेसादफोरखौ आनजाद होनायाव लानो मोना बेनि थाखाय फोसावखादों जिल्ला खुंथाया। आनजाद होनायाव बिजाथिफोरा मबाइल केलकुलेटर, स्मार्ट वाच, हेल्थ बेन्ड्स, ब्लुटुथ डिभाइस, इयारफन, माइक्रफन, रिटेन अर ब्लेंक पेपार बायदि माखासे बेसादफोरखौ लाहोनो होनाय जानाय नङा। बेखौनो कक्राझार गभ HSN-MP स्कुलाव लाहार-फाहार खालामबाय थानायजों लोगोसे मिथिहोखादों जिल्ला खुंथायनि आनजादखौ सामलायगोन सामलायगिरिफोरा। ইতিমধ্যে আমাৰ সকলো প্ৰিপেৰেশ্যন হৈ গৈছে। আজি 3 দিনৰ আগত আমি পাৱাৰ পইণ্ট প্ৰেজেণ্টেশ্যন যে আমাৰ ইনভিজিলেটৰসকলক ট্ৰেইনিং কৰিছোঁ আৰু সেৱাই ইতিমধ্যে গুগল মিট কৰি পেলাই কৰিছে, আমি এটেণ্ড কৰিছোঁ। যোৱাকালি DC মেডামে DC কনফাৰেন্স হলত মিটিং কৰিছে, আমি এটেণ্ড কৰিছোঁ। আমাৰ ইতিমধ্যে চিট লেভেলিং চলি আছে, ছিকিউৰিটি আমাৰ এডমিনিষ্ট্ৰেশ্যনে প্ৰভাইড কৰিব আৰু সকলো ফালৰ পৰা আমি কাইলৈ পৰীক্ষাটো পাতিবৰ কাৰণে আমি ৰেডি। আমাৰ 700 অহাকালি যেটো পৰীক্ষা হ'ব তাৰ কাৰণে আমি সম্পূৰ্ণ সজাগ। আমাৰ সিট লেভেলিং কৰা হৈ আছে, আমি পানীৰ ব্যৱস্থা কৰিছোঁ, ফিষ্টিঙৰ ব্যৱস্থা কৰিছোঁ। গোটেইখিনি আমাৰ এতিয়ালৈ আমি আশা কৰিছোঁ আমাৰ পৰীক্ষাটো সুকলমে হ'ব, কোনো ধৰণৰ সমস্যা হ'ব নালাগে। আমি সম্পূৰ্ণ সজাগ আৰু চৰকাৰৰ ফালৰ পৰা এইবাৰ হেৰি কৰি দিয়া নাই না, ভিডিঅ'ৰ ব্যৱস্থা কৰিছোঁ, ভিডিঅ'ৰ ব্যৱস্থা কৰিছোঁ, ভিডিঅ' আহিব, ভিডিঅ'গ্ৰাফাৰ কৰিছোঁ। তেওঁলোকে সম্পূৰ্ণ সহযোগ কৰিব বুলি আমাক আশ্বাস দিছে, কৰিব পৰীক্ষাৰ কাৰণে ৰেডি এতিয়া। হয়, আমি সম্পূৰ্ণ ৰেডি আৰু আমাৰ এনেই 700 ষ্টুডেণ্ট দিছে, 700 ষ্টুডেণ্ট দিছে আমাৰ। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SSC, बेंक PO, बेंक क्लार्क, बेंक SO, UPSC, FSC, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, AAO, ADO एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया कक्राझार, बरपेटा रड, गलपारा आरो बङाइगावआवबो दं। कक्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101 536360 700-226-133 9101 536360